खुलुमबाय लोगोफोर यूनाइटेड न्यूज 24 ना बे चैनल मोनसे न्यूज पोर्टल मानि थाखाय बिसोरो साननै न्यूज लाबोआ होननानै फोसावखो ना सोरनिबा न्यूज पोर्टलफोरनि गेजेरावबो गावजों गाव बिराद माबा दंलायो दे माने सोरबाया दिनै सरकारजों थाफानांगौ सरकारनि जाना बुंनांगौ बिदि बुंग्राफोरबो दङ न्यूज पोर्टलनि गेजेराव आं थांखिया नाम थांखिनो सानाखै ओमफ्राय बिथांमोनाबो सरकारनि जाना बुंनांगौ बैबो बैसोर गासैबो जुदि जों सरकारनि जानानै बुङोबा ना होमबा बैसोरबा बबेबा मोनसे जानायखौ होमबा सरकारा दिनै माबेबा मोनसेखौ भुलाथ' मावथारगोन नैबे खुंथायाव थानाय होन बैयानो होन बबेबा मोनसेयाथ' भुलखौ मावगोन होनबा मा बै गोरोन्थिखौ जों दामनाय नङा नामा ना फोसावनाय नङा नामा खोथाया बे एसे गिदिर सोंलुबो जानानै फैदों ओंखायनो जों गासैजोंबो थानांगोन पर्टेल होननानै बुङोबा ना जों सोरबा गैयिजोंबो थानांगोन गोनांजोंबो थानांगोन सरकारखौबो जों दामनांगोन आरो सरकाराव जाय गैया बिसोरखौबो जों दामनांगोन सोरखौबाल' जों नारसिनबाय थाबा सोरखौबाल' जों माबा खालामबाय थाबा जानाय नङा यूनाइटेड निउसआथ' आंनि नुहुरनायाव सोर बीपीएफ सोर यूपीपीएल सोर बनसु सोर आबसु सोर एनडीएफबी सोर बीएलटी बिदि माइगाब जुजायखौ बासिलायनायखौ नुनो मोनाखै आं यूनाइटेड निउसनिखौ बुंनो थाङोब्ला सानजाहा खर'आव गहपुराव जोंनि बर'नि गेजेराव मोनसेल' पर्टेल दङ होननानै आं मोनथिगौ मोनथिनायाव आरो गुबुन दंबावो नामा बेखौ आं बुंनो रोंला किन्तु जोंनि मोनथिनायाव आंनि मोनथिनायाव यूनाइटेड निउसल'नो मोनसेल'नो दङ दिनै बिसोरखौबो जुदि सोरबाया नारसिनबाय थायोब्ला बा बिथांमोनाथ' दिनैहाय जि जायगाया हाबजाथाव जि सैथो जाया सैथो बेखौसो दामनायखौ नुनो मोनदों थ' बिनि गेजेराव जुदि माखासेफ्रा जुदि एसे बोरैबा बुङोबा एसे बोरैबा नुयो जाय हक बिथांमोननि जाखिनि फोसावनाय ना आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव स्क्रिनाव होबोगासिनो दं खना फारसे बेखौ नायलांबानो जाबाय क'क्राझार जिल्ला जाहारबारि हाग्रानि रेन्जआव थानाय ना दाखालि जिहेतु जाथाय जानानै थांनाय जाय मानसिया दिनैहाय गुलि गावनायनि अर्डार होदोंमोन आरो जाय मानसिया गावदोंमोन बे मानसिखौ दिनैसिमबो एरेस्ट खालामनो हादोंना हायाखै दाखालि फंनैसो जों फेरेंगाखौ माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों नोंथांमोना पलिटिक्सखौ खालाम मोजाङै पलिटिक्सखौ गेले आरो जुदि पलिटिक्सखौ जुदि रोङाब्ला दा गेलेलाबाय इलेक्शनबो दा गेलेलाबाय जेबो दा गेलेलाबाय नोंनि आखायाव दिनै सासे फरेस्टनि EM दिनै गाव जानानै सानबेसे जाखो मानो एरेस्ट खालामनो हायाखै गावग्रा मानसियाथ' रावबो नङा जों बर'आनो आरो अर्डार होग्राया सोर बे अर्डार होग्राखौबो मानो एरेस्ट खालामनो हायाखै आरो गावनांगौ मा दरखार दं मोनसे आयेन दं आयेननि गेजेरजों बिसोरखौ एरेस्ट खालामनानै खमसे खम सोना दोननो हायो मोननैसो केस जाबसिनबानो बिथांमोना दिनैहाय साजाया मोनखागोन जों এই বুলি जे जायफ्रा दंफां बोदों बेखौ सापर्ट खालामदों बे नङा बाथ्राया जाय दंफां बोग्रा जों बिसोरखौबो बुंगोन दिनै दंफांखौ दाबो आरो दंफांखौ दादान आरो दंफांखौ दा हाफाय दंफां फांसे हाफायोब्ला 100 दाल दंफां गायनोखौ सोलों जों दिनैहाय हाफायनोल' गोरों गायनो रोङा बा जोङो माबा मोनसे जायगायाव गायनो रोङा बाथ्राया बे खोथाया जाहैबाय मा दिनैहाय फरेस्टारा जुदि बिदि गावनायनि जुदि अर्डार होदोंब्ला आर्मि पुलिसखौ जों मानो नांगौ मा दरखार दं फरेस्टानो सासन खालामजोबनो हागोन दिनै अनलि बुजिनायाव आंनि मोनथिनायाव दिनै आबसुफ्राबो दिनै एरेस्ट खालामनायनि थाखाय मोनसे मिडिया प्रेस क्लाबावहाय बिथांमोना प्रेस मिट होदों आं जोबथारनायाव होनानै होगोन बिथांमोना मा फोरमायदों दिनै बिथांमोननि बाथ्राखौनो जुदि लाखियाखैबा होनबा दिनै आरोबाव जों बर'नि गेजेराव दा आबसुआनो एसेब्लाबो आखायाव लादों हिसाबै
दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ दिनैहाय हमनायनि एरेस्ट खालामनायनि थाखाय बुंबाय थादों थाबैनो एरेस्ट खालामबाय थादों नोंथांमोना जाय EM बिथांमोना मा धरनाखौ खोनासंनो लुबैयो ना माखौ लुबैयो ना धरनाखौनो सानफ्रोमबो होजाबाय थाजानोखौ लुबैयो नामा बा बिसोरो दिनैहाय जाय सानै कालप्रिट जाय मानसिया गावनाय बिसोरखौ एरेस्ट खालामबानो सोर अर्डार होदों आरो मानि थाखाय गावदों मा जाहोननि थाखाय बेफोर गासैबो फारि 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 ओंखारलाङो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ आं सिदायै बुङो दै जाय फरेस्ट गार्ड बिथांमोननाव सिलाइ दं होननानै राइफल सिलाइ दं होननानै जानला मानला इउज दा खालामलाबाय नङाब्ला नोंथांमोननि साख्रियाबो सेस जालांजोबगोन नोंथांमोननाव अर्डारा मा गोजौजों ब्लेंक फायार होनायनि मोनसे अर्डार थानो हागौ ओमफ्राय थेवबो बिबो ओरैबायदि कन्डिशनावसो जाय मानसिया नोंखौ गाव दाननो थांदों बा एटेक खालामदों अब्लानि समावसो नोंसोरो आथिङाव फेन्दानि गाहायावसो गावनायनि अर्डार दं आरो जुदि फरेस्ट गार्डफोरा बेखौबो मोनथियाबा सोरबा आसाम पुलिस सोरबा इन्डियान आर्मि रिटायारफोरनाव सोंनानै ला DFOफोरनाव मोजाङै सोंनानै ला बेखिनि बाथ्राखौ हले गोख्रों बुङो फरेस्टारफ्रा बेबायदि मोनदों होननानै जानला मोनला गावलाबायबाय थानाय जानाय नङा दिनै नोंथांमोननि गेजेरावनो फैसा लालायग्रा दं नोंथांमोननि गेजेराव सोरबाया फैसाया खम मोनदों खम सोरबा बारा मोनदों बावहायसो बे जाथाया जाहैदों नङाब्ला मालाबाबो जाया आरो गामिनि रायजो राजाफोर बिसोरो बुंनाया सैथो फरेस्ट डिपार्टमेन्टआ फैसा लायो ओमफ्राय दंफांखौ बारहोहरो मानो जानो मोनदों बेफोरो नोंसोरखौ सोरबा EMआ अर्डार होदों नामा बेफोरबायदि ला होननानै सोरबा DFOफ्रा सोरबा रेन्जारफ्रा नोंसोरखौ बेफोरबायदि ला होननानै अर्डार होदों नामा जुदि होदोंब्ला बेफोर गासैबो तदन्त जाजोबनांगौ तो लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आबसुनि दैदेनगिरिफोर बिथांमोना मा फोरमायदों बेखौ दान्दिसे नायलांदो विवेकानंद पाठक जारबारि रेन्जार तेखेतर निर्देश मर्मे जी हेमंत नार्जारी এই অঞ্চলৰে জ্ঞানীপুৰৰ যি কাৰ্ড সৰবৰাহকাৰী তেখেতক যি কৰ্মৰত ফৰেষ্ট ৰেঞ্জৰ কৰ্মৰত যে তৰুণ নাৰ্জাৰী আৰু কোগেন নাৰ্জাৰী তেখেতসকলে যি মানে হেমন্ত নাৰ্জাৰীক যে গুলীয়াই হত্যা কৰা হ'ল এইসকলক আমি আজিলৈ প্ৰশাসন বা আৰু কোকৰাঝাৰৰ যে প্ৰশাসনিক আজিলৈ মানে এৰেষ্ট কৰিবলৈ সক্ষম হোৱা নাই যি তেখেতসকলক আজিলৈ যেহেতু এৰেষ্ট কৰিব পৰা নাই ইয়াৰ কাৰণে আমি প্ৰশাসন আৰু আসাম চৰকাৰ আৰু বিটিআৰ চৰকাৰলৈ আমি দাবী জনাইছোঁ যি হেমন্ত নাৰ্জাৰীক কিয় গুলীয়াই হত্যা কৰা হ'ল ইয়াৰ কাৰণে যি তেখেতসকলক যেহেতু কাঠ লৈ অহাৰ যি বিবেকানন্দ পাঠকৰ নিৰ্দেশ মৰ্মে যে গুলীয়াই হত্যা কৰা হ'ল কিয় গুলীয়াই হত্যা কৰা হ'ল আমি প্ৰথমতে কোকৰাঝাৰ জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই দাবী জনাইছোঁ কাৰণ তেখেতক এৰেষ্ট কৰি পেলাই শাস্তি বিহাৰ যি আইনভাৱে ল'ব লাগিছিল কিন্তু ডাইৰেক্ট যে তেখেতক মূৰত গুলীয়াই হত্যা কৰা হ'ল এই সন্দৰ্ভত আমি কোকৰাঝাৰ জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই কেতিয়াও মানি ল'ব বিচৰা নাই আৰু ইয়াৰ কাৰণে আজি কোকৰাঝাৰ জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আপোনালোকৰ প্ৰেছ ক্লাবত আমি আজি দাবী জনাব বিচাৰিছোঁ যে অতি সোনকালে যে তৰুণ নাৰ্জাৰী আৰু কোগেন নাৰ্জাৰী যি ফৰেষ্ট গাৰ্ড বা ফৰেষ্টৰ কৰ্মৰত তেখেতসকলক ক'ত গ'ল আজি কিয় মানে কৰায়ত্ব কৰিব পৰা নাই